बिराद मोजां मोजां फुलफोर दङ नै बेयावहाय नै कापफ्रा नै जा साइजनि बेयो औवानि गोजा दे गासैबो बेनिफ्राय नैबे जाहैबाय मा होनो बेखौथ' आं बुंनो रोंला ना गोन्दागि साइजआव नै स' नोंथांमोना नायनानै लादो नै बे मोनबादि मोजां मोजां बानायदों नै वेलकाम कफि हम बिराद मोजां मोजां दं गिसिब नै बेबो गिसिब गासिबो औवानि गोजा आरोना नै बिराद मोजां बे ओरै फल्डिं खालामजायो ओरैहाय नै ओरै सिथम जायो बियो ओरैहाय बेनिफ्राय नै बेफोरो नै बेयावहाय बिबार सोनानै दोनो नैबेखौ बिबार सोनानै दोनजाग्रा बेनिफ्राय नै बिराद मोजां मोजां बानायनाय आरो आयु नै बिदि नालै ना मा ना होनांगौ बेखौ मा ना जागोन बेलाय बारलि होनांगौ औ बारलिथ' नङालै बे सागोर बिराद बे गिदिर गिदिर बे सागोराव थाग्राया बेसे जागोन बियो थेमाया माइसि मोजां साइज न'सोबाव नै थेमाया नै मा लिरदों मानि बेंक वाव स' बिउटिफुल थारलै नै बेथिंहाय साबि लक दंबावोसो नै बेजों खेवो नै बेजों सोबाय बेजों सोगोन नै बेनिफ्राय नै बेयावहाय बेजों हानग्रा आरोना नै साइकेलबो दं साइकेल नै वाव वाव साइकेला गिलिरबाव नै अरे आपकी दुकान पर आएंगे लोग साइकेला आपका शकल नहीं दिखाएंगे इधर आओ मानि जाखो अरे दोस्त सेन दं मा दं वाव दस्रा दं जगह का नाम तो बता दो इधर फोटो नहीं लेंगे आपका फोटो नहीं लेंगे इधर अरे 12 ये कौन सा जगह है थ' नोंथांमोना नुगासिनो दं आरोना नै बिराद मोजां मोजां गोसोसो जालायलांबाय लांनो नुवा आरोना नै वाव मा जाखो बेफोरो नै बेनिफ्राय नै सिङावनो बिराद मोजाङै नै वाव नै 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 बेखौ नुदोंना रायजोफोर नै मा जिनिस बिलाय बेसेबां जाखो बिलाय ओ भाई ये कितने का है हाँ पिसिलिका है ओ नै बेयाव लिरनाय दं आरो बे रेटआ नै 560 थ' नोंथांमोनाथ' बेखौ उल्थासो नुबाय जानांगौ बेयाव 560 लिरनाय दं मा बे दाउब' ना बे दैयाव थाग्रा हान्थु गोलाव गोलाव दाउब'आ बेनो आरो बेना बिराद मोजां मोजांलै दंफांनि गाम्बारि माबा सरि औवानि राइदोंनि गोजा आरोना नै सिथाव नाग्रा दं बेनिफ्राय वाव नै मा होनोमोनलाय बेखौ नैबे वाव लानजा माबा गावलायनायाव माबा आरो बेना मा होनो गोदोलायग्राया बिराद बरियानो नैबे आसाम बेंगल बर्डार बे ब्रिजनि खाथियावनो बे हटेला नै ओमफ्राय बे हटेलनि माबायावनोमोन बिदि आरोना जेनाखि जों हटेलाव साहा बायदिसिना लोंदों बिदिनो नै बिराद मोजां मोजां आइथिंफोर दं नै बेयाव बास थाहैनानै दंफैयो नै ओमफ्राय बिदिनो दुरुं गानग्राफोर दं ओमफ्राय मा होनोमोनलाय फारौ जाग्राफोर बेनिफ्राय बेन्दोंफोरबो दं आरो नै बेनो नै लोगोफोर नै माबाया रेस्टुरेन्ट एन्ड हटेल नोंथांमोना बेयाव रुम बुकिं खालामनानै थानो गोसोब्ला थानोबो हागोन आरोना नै बेबायदि बिल्डिं नै भिउसखौ माबायदि नुदों लोगोफ्रा नै
नैबेयाव कालार होगासिनो दं सासे बिराद गोबां दङ नैबे जों हाइवेमेन ओमफ्राय नैबेयावहाय बास गामियाव दंफैयो ओमफ्राय बेयाव वाइटिं सिट दङ जिरायनो बेलासिफ्राव फैब्ला बिराद मोजां मोनो आरो नांगोन आरो ना ओरैबायदि फेसिलिटि नैबेयावबो जिरायनानै जानो हागोन नै जा गोबाव थाखांबाय आरो जों बे बिल्डिंआवनो नैबेयाव थादों जों बैयाव